खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव बयनिबो मान मोनगोन। मोजां सान। वृष राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिंआ फैमाल जागोन। दुखुजोंनो गोसोखौ जोबोद लोरबां मोनगोन। कर्कट राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। नखराव बयनिबो गोसोआव खुसि फैगोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो नोंथाङा सोरजोंबा नांलायफ्लांनो हागौ। सुथुर सानलायनाय सोमजिगोन। तुला राशि। गोसोनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय गोबां गोहो बोलो बाहायनांगोन। देहाखौ जोबोद खस्थ' मोननांगोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। धनु राशि। गोनांथार खामानि मावनो थाखाय गुबुननिफ्राय दाहार लानो गोनां जागोन। दुखु दाहानि सान। मकर राशि। बेफार फालांगियाव गोबां आय मोनगोन। नखर जौगानायाव गाहाय बिफाव लानो हागोन। कुम्भ राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों गाज्रियै बदनाम खालामजागोन। फारफ्रोमथिंबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। मीन राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसारनो हागोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।